खुलुमबाय रायजोफोर दिनै आरोबाव नोंथांमोननि सिगाङावहाय आङो गुबुन मोनसे दखनानि भिडिअ लानानै फैबावबाय थ' बे भिडिअआवहाय आङो गासैबो 1500नि दखना देखायगोन दे गासैबो 1500 डेलिभारि चार्जेसजोंसो लोगोसे 1500 दे डेलिभारि चार्जेस एक्सट्रा जानाय नङा आंनिया गासैबो बे दामावनो मोनजोबगोन थ' आं फारि फारि मोनसे मोनसे देखायलांनोसै नोंथांमोना नायदो ओरैबायदि मोजां मोजां कालेक्शन दे 1500नि माने बेबायदि साननाङा जे सिनि क्वालिटिया गाज्रि साननाङा दे बिराद मोजां मोजांसो सिनि क्वालिटिया थ' फार्स्टआवनो आं देखायो नै आं गाननानै दङ बे मा होनो कालारखौहाय नायदो नै एखेबारे नील कालारावहाय आरोना बिराद समायनाखा साद्रियाबो नै जायनो नांगौ थाबैनो कनफार्म खालामहरदो नङाबा उनावहाय मोननाय नङा दे बार्गेनिं खालामबाय थानाङा सनाफोर मानोना आङो डेलिभारि चार्जेसआनो आंना 200 नाङो बेजोंसो लोगोसे आं बुंखादों नै आबौमोन आगैमोन फुवारनाबो देखायबाय आङो खायफाया फुवारना देखायनो होनो नालाय देखायबाय आं ओरैबायदि मोजांखा दै बे पद्मनि दानाय सोंनायसो नै बियो दानिया नायदो नै बिराद मोजां कालार आरो डिजाइनाबो नायदो नै साद्रिनियाबो ओरैबायदि मोजांखा दखनायाबो गुरैनो पद्मनिनि जायनो नांगौ थाबैनो अर्डार होनानै लादो बे एखेयानो ओमफ्राय साद्रिनि डिजाइना नैबेबो मोनसे दे दानिया नायदो नै रेड कालाराव ओरैबायदि मोजांखा दै साद्रिनि डिजाइनखौबो नायनानै लादो नै बेखौबो 1500आवनो मोनगोन जायनो नांगौ थाबैनो अर्डार होनानै लाबानो जाबाय सनाफोर नायदो ओरैबायदि मोजांखा दे ओरैबायदि गुरै लेसनो ओमफ्राय साद्रियाबो अल बडि बावसो बेयो 1600 जागोन दे ओरैबायदि मोजांखा आं बुंदोंमोन ना नोंथांमोनखौ भिडिअआवहाय आं दाग्राफोरनिफ्राय जेरैबायदि खमाव मोनबोबा आङो बेबायदिनो खमावनो हरगोन दाग्राफोरनिफ्राय आङो एसे एमाउन्टनि जुदि आं दिखांनाङोबा बेबायदिनो आं दामखौ दाननांगोन होननानै आं बुंदोंमोन ना थ' बेफोरखौ आङो दायो एसे खम दामाव मोनबोनायखाय नोंथांमोननोबो आङो खमावनो हरदों सिनि क्वालिटिया साबा नङा दै दानिया नायदो नै आबौमोन आगैमोन बिराद मोजां 1500निनो मोनगोन बेखौबो ओरैबायदि मोजांखा दे नायनोहायबो कालाराबो ओमफ्राय सिनि क्वालिटियाबो दानिया नायदो नै सनाफोर लरेसजों पद्मनि दानाय दे ओरैबायदि मोजांखा एखेबारे सिख्लाफ्रा बिदि जोंख्लाब जोंख्लिबखौबो बिराद लुबैयोना थ' लानो हागोन एखेबारे नायदो नै आबौमोन आगैमोन फुजानि सिगां आरोना बेखौहाय बिराद फानदोंमोन ओमफ्राय बै समावहाय दामाबो बारामोन दे सनाफोर ओमफ्राय दानिया फुजा बायबाय आरोबावनो सोंफिनबावबाय आरो बेखौ सेम डिजाइनखौनो ओमफ्राय दायो आं एसे खमाव मोनबाय नालाय बेखायनो 1500आवनो हरगासिनो जायनो नांगौ थाबैनो अर्डार होनानै लादो नै आबौमोन आगैमोन दानिया रेड कालारावहाय लेटेस्टनो ओंखारनायसो दे बेयो बिराद मोजांखा जायनो नांगौ थाबैनो अर्डार होनानै लादो बिराद मोजां बे डिजाइनावहायनो बेलेग कालारनि सिगांहाय बिरादनो डिमान्ड जादोंमोन आरोना थ' नै बेखौ दायो मोनगोनसै नोंथांमोना 1500आवनो नै आबौमोन आगैमोन बेबो ओरैबायदि मोजांखा दै पेरट कालारावहाय ओरैबायदि समायनाखा आगरफ्राबो थ' बेखौबो मोनगोन नोंथांमोना 1500आव नायदो नै आबौमोन आगैमोन बेबो दायो स्टकआवहाय सफैफिनबाय ओरैबायदि मोजांखा दै मै कालारावहाय सोर खम दामनि नागिरो बेखौबो मोनगोन दायो 1500आवनो थाबैनो अर्डार होनानै लादो नै ओरैबायदि मोजांखा दे बेखौबो मोनगोन नोंथांमोना कालारफोरखौबो नायना लादो डिजाइनफोरखौबो नायना लादो जि समायनाल'खा सनाफोर नायदो नै आबौमोन आगैमोन बेखौ सोर सोंहरदोंमोन आं गैथ'ला हरबायमोन दायो स्टकआव फैबावबाय बेखौ मोनफिनसिगोन थाबैनो अर्डार होनानै लादो नङाबा उनाव मोननाय नङा माने बेखौहाय दाफथासिगोन आबौमोन आगैमोन ओरैबायदि मोजां बेखौबो दायो मोनफिनसिगोन नोंथांमोना ओरैबायदि मोजांखा दे आंथ' स्टेन्डार्ड कालार मोनखायो बेखौहाय आबौमोन आगैमोन नायदो नै दानिया बेयो दसे सिगां देखायनाय सेम डिजाइनानो ओमफ्राय कालारा एसे खरासिन आरो बेखौबो मोनगोन नोंथांमोना नायदो नै आबौमोन आगैमोन बे साद्रिया कटननि दै बे साद्रिखौबो मोनगोन ओमफ्राय नै बेयो दखनाया पियर पाखुवानि दै पियर पाखुवानिया एसे नोङो हेभिबो जायो नालाय क्वालिटियाबो मोजां थ' बेखौहाय नोंथांमोना दायो मोनगोन आंनियावहाय जायनो नांगौ थाबैनो स्क्रिनाव होनाय WhatsApp नाम्बारावहाय सोंहरबानो जाबाय दै आबौमोन आगैमोन बेबो पियर पाखुवानि दै
सोरनो नांगौ थाबैनो अर्डार होनानै लादो नायदो नै आब'मोन आगैमोन बियो मास्राइस माइदि दै मास्राइस माइदियावहाय गरखा गंब्रै दानाय एकदम आगर गिदिर आरो बेखौ मोनगोन बिमाफ्रा बिराद पसन्द खालामोना बिदिखौ गाननो ओमफ्राय बियो इन्दिनि सादोर दै बेखौ नांगौबा मोनगोन ओरैबादि मोजांखा जायनो नांगौ थाबैनो अर्डार होनानै लादो दानिया नायदो नै आब'मोन आगैमोन बेयो गरखा गंब्रै नङा दै प्लेनावहाय बैग्रि बिबार आगर दानाय ओरैबादि मोजांखा बेबो मास्राइस माइदि ओमफ्राय नैबे साद्रिखौबो मोनगोन सोरनोबाफोर नांगौबा थाबैनो बे स्क्रिनाव होनाय WhatsApp नाम्बारावहाय अर्डार खालामनानै लानो हागोन दिनै आब'मोन आगैमोन बेबो बिदन ओरैबादि मोजांखा बेखौबो मोनगोन नोंथांमोना दायो माइदिनि बेबो नायदो नै बेखौबो मोनगोन दे आब'मोन आगैमोन नायनानै लादो बेबो एकदम बिदन माइदिनि तो आब'मोन आगैमोन दिनै बिदिब्ला आङो बेमानि दखनानि कालेक्शनखौ नोंथांमोननो देखायबाय जायनो नांगौ बे स्क्रिनाव होनाय WhatsApp नाम्बाराव थाबैनो अर्डार होनानै लादो नोंथांमोना बयनिबोसिम गोजोन्थों।